खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी बे समाव फोसावनो लानाय जादों कर'ना भाइरास आरो बड'लेण्डआव राजखान्थि बुहुमनां कर'ना भाइरास कभिड-19 सोलिफुनाय बोथोरनि बे समाव कर'ना भाइरास सन्देरनायादि दासो बड'लेण्ड हालामाव सोरगिदिं साग्लोबनो हमदों बेखौनो नुनो मोननाय जादों आरो हालामनि रायजोफ्रा जेरैबो सांग्रां जानो हमनायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बड'लेण्ड हालामनि कक्लाबारि समस्तिनि जाला ओनसोलनि सिङाव थानाय कदमगुरि गामिनि सानै सुबुंफ्रा क्वारेन्टाइन बेंखनथाइनिफ्राय गबोखांनानै बायदि जायगा आरो बायदि हालामाव बेरायदिंखांनाय उनावसो कभिड-19 सन्देरनाय गोनां बेरामि होननानै सानै मानसिखौ हमदांनो हानाय जाथाया हालामाव गुदुं बार सोमजिहोदों। बेखौ नुनानै हालामाव माखासे सुबुंफ्रा दुखुजों गिखांनाय मोन्दों होननानै एबिबिसि सुलुङाव बुंनाय जादों। बेराफारसेथिं भारत हादरनि सिङावनो थानाय बिटिसि खुंथायनि मुङाव बिसायख'थिनि दावराव बेखौ लानानै गोहो दिन्थिलायनाय आरो मासि सेलायलायनायनि जुजिनाय नों हागौना आं हागौ बेसे दावराव नांगौबा जों गावनो आरो हारियानो जोबलांथों थेवबो नांथारगौ जोंनो दानो बिसायख'थि कर'नाया जेबो नङा जोंखौ बियो जेबो खालामनो हाया गगा मोननायसो बियो बा मादि साननाय बियो राजखान्थियारि गोसो फाग्ला गोहो लुबैसुलाफोरनि फाग्ला फाग्ला बिसोरनोलायनो सुबुं सिबिसुला नाथायबा हले बाराद्राय लुबैनायावनो पापनि लामाजों हाखराव गाब्र'नो थांगासिनो दं। बेखौबो नायसनाखिसै हनै गावनि आथिं गुदियावनोसै नङाबा खोमसि गोथौ हाखरा मा जाबावनांगौ बिसोरजों लामा आन्दायहोबाय बिसोरखौ बड'लेण्डनि मोननैबो गोख्रों राजखान्थि हान्जाखौ बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननैखौबो बिजेपि हान्जाया नाथाय सांग्रां जा रायजोफोर नखराव दुमदाखाल खालामनो दाहो बाराद्राय दुमदाखाल नखराव गोजोन गैया जायो जोंनो नखराव गोजोन नांगौ गोजोन नखर समायना बड'लेण्ड दानो फै बयबो गोजोनै जुजिलायनि बेनि थाखायनो खामानि मान हारिमु खान्थिजों जोंनि हा बिमा गाव जिउखुं रैखाथि राहा होनोसो जयै जुजिलायनि नाथाय फोजोबस्रांनायनि थाखाय नङा दाफामफिननायनि थाखायसो जै बड'लेण्डनि समायना नेरसोन सोरजिनि एसेनोसै गोजोन्थों अनेक बिबिसि